Nanggaman आरो एन्डे मारेखौ माने ओरै मा होनो ओरै खालाय पे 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 होननानै माने इउटिउब चेनेला एन्डे मारेना थैसिगोन होननानै माने ना आंखौ खोब जावदोंमोन होननानै पे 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 खालायनानै आरोना दुर्गा फुजानि डलार नागिरनो एन्डे माने जाना लाबाय दा जानुवारि 2-3 तारिखआवसो अपेन जासिगोन बिनि इउटिउबा माने इउटिउब जिन्टुनि टीम बेयो डिलीट खालायथाराखै बिनि इउटिउबा दाबो सोलिनानै दङ बेनिफ्राय दा माने आपल'ड भिडिअ होनो हाया आरो जे भिडिअ माबा मोनसे गाज्रि भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो बिनि इउटिउबा एबार माबानिफ्राय आसामनिफ्राय माबायावसो आमेरिकायावसो बोहैलांसिगोन माने साहानिफ्राय खोलाहा बोहैलांसिगोन ओरै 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 बोहैलांसिगोन माने आमेरिका होननानै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय दिनै आङो सासे मानसिनि सायाव भिडिअ लाबोदों आरोना आंहा एसे प्रब्लेम जानायखाय आङो भिडिअ होनो हाथ'वाखैमोन बेखौनो आंखौ बे मानसियाहाय आंनाव स्ट्राइक फैदों हेन टेन जादों होननानै ओरैबायसा तारमाने फोस्रावदों आरो आंखौ बेनिखायनो आङो थानो हायैयाव बिनि सायाव भिडिअ लाबोनाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासेनो नायजोबलांबानो जाबाय माने ओरैबायसा बाथ्रा जादों बे दिपालिनि एक्स हाजबेन्ड भबेनालिनि सायाव आं एसे भिडिअ बनायदोंमोन आरो बिसोर माने दावराव दावसि जाबाय थानायावहाय ओमफ्राय दा आं भिडिअ बनायनाय लोगो लोगो गावबो आंखौ बनायखाबाय बेयावनो 50-50 जाखाबाय होननानै आङो तारमाने गारखाबायमोन आरोना ओमफ्राय ओरैबायसा खालामबाय आंखौहाय बे भबेनालिया तारमाने एकदमबारे मा बुंबावनो मिनिनो ना मानोसो माने जाबाय थायो आङो आंनि सायाव भिडिअ लाबोबाय थायो बियो ओमफ्राय दाखालिबो आलुदों आलुनि बिनानाव ओमफ्राय शकिं ओमफ्राय बिनि उनावहाय एमजिनि थिंदों जालायलायदों ओमफ्राय इसोरनि भिडिअ हगारदों आलुनि बिब'नि आरो आलुनि भिडिअ हगारदों ओमफ्राय आंनि थाम्बनेलखौ होना होदों इयो ओरैबायसा खालामबाय थादों तारमाने आङो एक्क' बुंथ'ला आरोना इखौहाय जि खालामगोन आङो ओरैबायसा खालामगोन जे जेरावखि थाया बियो एकदम खारबो नांनाय खालामसिगोन आरोना लोगोफोर आङोहाय बिदिब्ला आंखौ इयो मा बुंदोंमोन नोंथांमोना खोनासंलांदो आरोना एन्डे मारेनि इउटिउब चेनेला माने दा स्ट्राइक नांनानै बन्द जाना दं दा आङो जोबोद गोजोननाय मोनदों माने गोबां जानला मोनला भिडिअ होबाय थायो नोंनायनि नोङैनि नाथाय नोङो बिदि होनाङा मानो होनबा नोङो इउटिउब चेनेल खुलिदोंबा ब्लगिं बा निउस बा रिपर्टार बा नोङो मा होनो रस्टिं भाइराल भिडिअ इदिखौ मोनसे सेलेक्ट खालायनानै ला मिथिबाय बाह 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 ओरैबायसा मिनिनोसो ओंखारबाय आंखौ फोरोंदों इयो ब्लगिं नङाबा रस्टिं नङाबा बिनि उनाव निउस इफोरबायसा आङो माने गद खालामना लानांगौ जाहैबाय आङो मालायनि भिडिअफोरखौ बख'है आङो होयो जाहैबाय जुदि मालायनि भिडिअखौ जुदि बख' होदोंबा गावलाय माथो खालामदों गावलाय आंनि भिडिअखौलाय मानोथो बख' होनांगौ जाखो गावलाय थास' बिबारनि भिडिअखौलाय मानोथो बख' होनांगौ जाखो अनेक मानसिफोरनि भिडिअखौ माने बख' होनांगौ जाखो नोंबोथ' होयो आंखौ इमान फोरोंदोंबा नोङो फंबाय आंखौ आब' होनदों आं नोंखौ फंबाय होनोसै फंबाय आंखौ इसिबां फोरोंदोंबा नोंलाय मानोथो बख' होनांगौ जाखो मालायनि भिडिअफोरखौलाय हा आंखौ बुंनायनि सिगां गावनि मोदोमावनो गावनि जिनिरखौ नायग्रो ओमफ्रायसो मालायखौ फोरों दे फंबाय मिथिबायना नोङो दा गावनो गाव नोंनि गलटियावनो नों दा जानानै लादो नोंनाथ' दा 3 मास भिडिअ होनो हाला मानो होनबा बेफोरबायदि मालायनि भिडिअखौ फैसानि लब बा डलारनि लबाव बा माबा मोनसेनि लबाव नोङो मालायनि भिडिअखौ होनाङा दे आब' 3 मासनि उनावसो भिडिअ होजागोन होननानै जुदि 3 मासनि उनाव भिडिअ होजागोन बा आं दायो मा खालामदों आङो दायो मा भिडिअ हगारखो ओरैबायसा माने खर'खौनो जाजोबगोन आरोना ओरैबायसा माने नंखाय एकदमबारे माबायो आरोना फोस्रावो आरोना लोगोफोर मा होनबावनो आरोना मानसि जाथिखौ जायखिजाया हिनजाव सोरदों सुथ्रु जाखो आङो हा सोरदों सुथ्रु जाखो नों एग्जाम्पल होनो हागोन नामा नों दिन्थिनो हागोन नामा नों प्रुफ होनो हागोन नामा आं सोरदों सुथ्रु जादों हा सोरदों ना आंखौ सोरबा स्ट्राइकखौनो हरदों ना सोरबा आंखौ दम हरदों थुमखि हरदों देलाय होनलाय नोङो देलाय नोंखौबो आंबो मोजां मोनो बेनिफ्राय गासिबो मोजां मोनो नाथाय हिनजावफोरनि सनमानखौ दा माने बारा आरो दे सिमाखौ दा बार मिथिबाय
बिदि जानाङा दा नोंनि इउटुबा दा थैनांगौबा नों बेखौनो खम मालायखौ बुंनानै नों दा मा मोनखो नों साननानै नायदो बिदि नङा एफा खस्थ' खालायदो नोङो एफा रोंलावलाबायदोंमोन नोङो मालायनि भिडिअ बा आंनि भिडिअ बा होमबा नों साननानै नायदो एसे सानै हयै इउटुबखौ खुलि आं फंबाय आंखौहाय मोजां साननायनि थाखाय थेंक्स बिनि थाखायहाय एसे खस्थ'है नोङो बेखौबो नोङो रोंनावलायदोंमोन होननायनि थाखाय थेंक इउ स' माच बुंनायनि थाखायहाय एसे खस्थ' खालामदों होननायनि थाखाय थेंक इउ आरोना एकदम आंनि थिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम दे फंबाय आंखौ आब' होनदों नालाय आं नोंखौ फंबाय होनदों आरोना आं खिन्थु एन्डेमारिखौ मिनिनांगौमोन दाख्लैबावै नोङो आंखौ जिबायदि भिडिअ बानायदो नोंनि भिडिअ आं नायाखै दै नायनाया सासे आंनो आन्ध्रानि मानसियासो खोब मिनिहरदो नोंनि टामनेल होनायखौ मा होनदो आन्ध्रानि सासे गथ'आ नोंखौ बै लालिपप सोबग्लुग्रा बायदिसो नुदो होननानै बुंदो साराय खोथैलायनाय अजाके नोंनि बे टामनेल नै बुस्थुखौ सोबग्लुग्रा बायदि सोबनानै खुदै गारनाय बा माबा मोनसे बै खान्दैखौ गारनाय बायदि नुथारदों सोबग्लुनाया बैयो लालिपपा बेखौ सोबग्लुनाय बायदिसो नुदों मिथिबाय ओरैबायदि माने सोबग्लुनानै खुदै गारनाया ओरैबायदि नुदों आंखौहाय दासो एसे सुप सिन्ता बायसा आंखौहाय नोङो बुंबाय एसे खस्थ'है नोङो इउटुब खुलिदों होननानै लोगो लोगोनो आरो खुरांखौ ओरै खायलें खालायनानै नोङो आंखौ मा बुंलायखो सासे आन्ध्रानि गथ'आहाय बुंदोनो आंखौ ललिपप सोबनाय बायसासो नुदोंनो आंनि थाम्बनेलाव होनायखौहाय आं मा खारनाव होदोंमोन नों आंखौ इमान गाज्रि बुंबाय इयावहाय आङो रागा जोंनानै नोंखौसो खामनानै खिथिदों आङो मिथिबायना नोंखौसो आङो खामनानै खिथिदों मिथिबाय नोंनि थाखायसो बनायदों बे थाम्बनेलखौ पार्सनेलि रावनिबो थाखाय बानायाखै दे फबेनालि मिथिना लाखा फंबाय आंनिसाय बुहुत उन्दै नालाय नोङो इनिखायनो आङो नोंखौ फंबाय होनबाय मिथिबाय अनेक डेन्जार नुखायो दै एन्डेमारि नोंनि माबाखौ महरखौ खिन्थु नोङो माने सासे थोनो रोङि आइजो आरो नोङो इउटुबनि फैसा जानो लुगैग्रा मानसि मालायनि भाइराल बायदिसिना इखौ नोङो एबारनिफ्राय आंखौ मा नुयो होनदों फबेनालि नोङो थोनो रोङि मानसि नुयो अबे एंगेलजों आंखौ थोनो रोङि मानसि हेन नुखो दे होनलाय अबे एंगेलजों आंखौ नोङो थोनो रोङि हेन मानसि नुखो बिराद डेन्जार नुखायनो आंखौ माबोरै डेन्जार नुयो नुदोंना आंखौ डेन्जार माथो डेन्जारखौ नुवा माथो एसे आराम मोजां समायनासो नुयो आंखौलाय अबाव एसे डेन्जार नुखो ना राखावस्रि नुदों नामा आंखौ नोङो अबाव राखावस्रि नुखो अबे एंगेलजों आंखौ राखावस्रि नुखो देलाय नायलाय हा एसे गावदांदां एसे नायनो समायना आंथ' राखावस्रिबो नङा हा अबे एंगेलजों आंखौ डेन्जार खाट्रा नुखो नोङो देलाय होनलाय हा फबेनालि नोंनि निजि बेक्तिगत नोङो दा बिखौ मोजाङै सोलिनो हायोबा बिदि निजि बेक्तिगत नोङो माने सानै हयै इउटुब बानायदो बिदि मालायनिखौ दाहोसै मालाबा नोंबो सानसे गाब्रगोन दै मालाबा नोंबो सानसे गाब्रगोन मिनिनांगौमोन नोंखौ नाथाय मिनिला अननानै दुर्गा फुजानि डलार नागिरनो एन्डेमारिया जाना लाबाय दा जानुवारि 2-3 तारिखआवसो अपेन जासिगोन बिनि इउटुबा माने इउटुब जिन्थुनि टिम बेयो डिलेट खालायथाराखै बिनि इउटुबा दाबो सोलिनानै दङ बेनिफ्राय दा माने आपलड भिडिअ होनो हाया आरो जे भिडिअ माबा मोनसे गाज्रि भिडिअ आपलड होनाय लोगो लोगो बिनि इउटुबा एबार माबानिफ्राय आसामनिफ्राय माबायावसो आमेरिकायावसो बोहैलांसिगोन माने साहानिफ्राय खोलाहा बोहैलांसिगोन ओरै बोहैलांसिगोन माने आमेरिका होननानै आङो अबे भिडिअ होनांगौ अबे भिडिअ होनाङा सोर नोंलाय आंखौ बुंनोलाय देलाय सोर नोङो आंखौ बुंनो आंनि गोसो मथे होगोन आङो जि लुगैयो आं बेखौनो होगोन मिथिबाय नोंलाय सोर आंनि बिदाना फंबायना बिफा सोर नोंलाय आंखौ बिदि बुंनो हो आरो नों जे आंखौ बुंदों जानुवारिनि 3 तारिख नङा 4 तारिख नङाबा बेहा एक भिडिअ आपलड खालामनो हाला बे होननानै बुंदोंना आरो एबार खेबसेयाव आङो भिडिअ होबाथाय माबा मोनसे गोरोन्थि भिडिअ होबाथाय आंनिलायनो इउटुब चेनेलायनो आसामनिफ्राय आमेरिकानावसो मोनहैसिगोनलायनो ओरै जालायलायनानैहा होमबालाय आं नोंनि खाथियावलाय मा होननानै आं भिडिअ लाबोगासिनो देलाय होनलाय हा आंनि जुदि इउटुब चेनेलाव जुदि आं जेबो भिडिअखौनो आपलड होजायाबा आं दायो नोंनि भिडिअखौनो बोरै नोंनि सायाव आं बोरै भिडिअ लाबोनो हादों दायो देलाय होनलाय नोंखौ बोरै जावबाय थानो मोनदों आङो हा
मिनिगोन ना मागोनसो जायोहाय आङो माबा बायदिसिनाफोरखौ दाहो दे एन्दैमारि आब' सना माइनाव नोंखौ आङो सना माइनाव होनबावबाय आब' होननानै गम मोनदों एसे बुजिलाय सनासो होनबावदों इयो माइन्ड योर लेंगुवेज मिथिबायना सनासो होनबावदों आयौ मासे देन्जार मानसि दैलाय सुट्रु खालामनानै माथो माथो लोगोसो जानो नागिरोलै सुट्रुआनो माथो मा देन्जारथारलै भबेनालि आंखौ मा बुंदों दुर्गा फुजानि डलार नागिरनायावनो लायनो आं लायनो जानानै लाबायना आंनि इउटुब चेनेलखौ जाम्बा जाम्बा जानला मोनला बुखि जुदि आंनि इउटुब चेनेलखौ जुदि आं जाना लादोंबा दिनै बोरै भिडिअ बनायनो हाखो आङो हा इजि सानै हनै एसे बुं मालायखौ मिथिबाय सानै हनै बुं आंनि इउटुब चेनेला दिनै थैनायमोनबा आङो भिडिअ खालामनो हायामोन जानुवारिनि 4 तारिखआवसो होनो हागोन होननानै बुंदोंना नों आंखौ आं दिनै बोरै नोंनि खाथियाव भिडिअ बनायनो हाखो देलाय होनलाय दिनै आं नोंखौ बोरै जावनो मोनखो नों बुंनो हागोन नामा एन्दैमारिनि फारसे नोंथांमोना मा कमेन्ट हरो साननानै हरबानो जाबाय नांगौमोन आरो आङो एन्दैमारिखौ माने ओरै ओरै मा होनो ओरै ओरै खालाय पे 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 होननानै माने इउटुब चेनेला एन्दैमारिना थैबाय थैसिगोन होननानै मानोना आंखौ खोब जावदोंमोन होननानै पे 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 खालायनानै आरोना खिन्थु आं मिनिदियासै आंथ' मालांखायावनो बुजि मोनखाबायमोन फंबाय नोंसो बुजि मोनाखै नों जुदि इमान बुजिनो गोरोंमोनबा आंनि भिडिअखौलाय मानो लाबोबावखो नोंलाय देलाय होनलाय आंथ' मालांखायाव नोंनि भिडिअ लाबोलानानै सानबायमोन नों आंनि भिडिअखौ मानो लाबोबावनांगौ देलाय होनलाय हा आरो नोङो आंखौ फेसबुकआवबो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबावदो नों आंखौ इसेबां नायनो बायो नों आंखौ फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबावदों भबेनालि हा फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबावदो नों आंखौहाय मा बुंबावगोन आं नोंखौ मा बुंबावगोन आङो गावहा हिनजावनो जालायबाय लास्टाव आंदोसो नांनानै थाबाय आरो बेहा जाम्बा बाहायनो थोद साला बिदि जायो नामा ओमफ्राय मा होनदों इखौ एसे माने बुजिना नाय होनदों आरो आंखौहाय आंथ' बुजि मोनो नोंलाय माथो मालायनि भिडिअखौलाय होयो आंथ' होयो दे नों एसे बुजिनो गोरोंबा मानो मालायनि भिडिअखौ होयो देलाय होनलाय मा खारनाव होबाय थादों होनाङा नोङो जाम्बा मालायनि भिडिअखौहाय जोंफोर होगोन ना नों मानो होयो होनाङा ना गावनि भिडिअ गावनि माबायावनो सब भाइरेल भिडिअ गोजा गावनि भिडिअ थांनानै नायहैबाथाय मोनसेबो गावनि गैया सब मालायनि सिगां होखागोन बियो बेलेगा होआबाबो रायजाफोर बे माबायाव थांलाय बे भबेनालिनि इउटुब चेनेलाव थांलाय सब मालायनि गोजासो मालायखौसो बुंनो फैयो इयो गावनो बिदिनोखा हिनजाव मानसिया सनमानखौ लानांगोनलै एन्दैमारि आब' मिथिबाय बिदि मालायखौ जानला मोनला भिडिअ बानायनानै दा गावनि इउटुब चेनेलखौ द्रप खालामना लानांगौ जादों गोदान आं लास्टाव मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरो सिरियासलि भबेनालिखौहाय गावबा गावनो लाजिनो रोङै जोंनि बर' मानसिफ्रा गावबा गावनो लाजिनो रोंखाया गावबा गावनो भाइरेल जानो लुगैनानैहा दिनै गाज्रि भिडिअ हगारगासिनो ससियेल मिडियायावहा आंनि सिगां बुहुत मानसिफोरानो भाइरेल भिडिअ लाबोयो आंल' लाबोलासिनो थागोन खिन्थु बेलेगाथ' लाबोगोन ना नों खैजनखौ बादा होनो नङा होनबा दा आंखौ बुंदों नोङो भबेनालि खिन्थु नोंनो माथो सिगां भाइरेल भिडिअ होयो खैथा भाइरेल भिडिअ होदों नोङो दिनै मिथिबायना आंहा स्ट्राइक नांदों होननानैहा आंखौ स्ट्राइक नांदों होननानै जाय मानसिया बुंदोंमोन दा बिनिफ्रायबोथ' नोङो भिडिअ कालेक्ट खालामनानै आंखौ होबाय नङा होनबा नोंनि इउटुबाव आंखौ हगारना होबाय नङा होनबा नोंबोथ' मालायनि भिडिअखौ कालेक्ट खालामनासो होदों नङा होनबा ना सोरबा नोंखौ बुंदोंमोन भिडिअ खालामनानै आंनि फारसे नङा नोंबोथ' बेलेगनिफ्रायसो कालेक्ट खालामनानै होदों हा नोंबो मोजां जानो सोलों एसे हिनजाव मानसिफोरखौहाय सनमान होनो सोलों मिथिबायना नोंनि खुगायाव मोनसेबो मोजां राव फैया मिथिबाय सब गाज्रि फैयो नों दिनैसिम खैथा हिनजावफोरनि भिडिअ लाबोखो देलाय हा सोर हिनजावफोरनि भिडिअ लाबोखो नोङो दाखालिसो सासे फेसबुक पेजाव भिडिअ बनायबाय थानायनि हिनजावनि भिडिअ लाबोदों नोङो बायदिसिना बुंदों नोङो खिन्थु बे साननो गोरोंखायसो जेबो बुंफिनासै नोंखौहाय बेनिखायनो आंखौ नेक्स्ट टाइमाव मालायनि भिडिअ जुदि आंनि भिडिअ लाबोदोंबा आंनि थाम्बनेल होन आं जेबो साना मिथिबायना खिन्थु नोङो आंनि भिडिअ होआलासिनो नोङो मालायनि भिडिअ होनायाव आंनि थाम्बनेलखौ दाहोथार दै आं बिराद रागा जोङो इदिखौ मिथिबायना होथारनाङा मिथिबाय आरो नोंदों आंदों जेबो सोमोन्दो गैया मिथिबाय दिनैनिफ्राय आंनि भिडिअफोरखौ बिदि जानला मानला नोङो लाबोनांला मिथिबायना सिगाङाव जि जाबाय बेखौहाय नोंबो होबाय आंबो होबाय बेयाव सल्भ जाबाय बाथ्राया खिन्थु नेक्स्ट टाइमाव आङो बिदि नुनो मोननाय नङा आंखौ उल्था सामथा बुंनाङा आरो आं मिथिगौ माला भाइरेल भिडिअ होनायखौ स्टप खालामनांगौ बेखौबो आं मिथिगौ
आरो सब मानसिफोरानो फिसानिफ्राय गिदिर इउटुबार जानायसिम रावबो मानसिया भाइरेल भिडिअ होआलासिनो देराखै मिथिबाय 100%आव 88%आनो भाइरेल भिडिअ होनानैसो गावनि चेनेलखौ ग्र' खालामना लादों गाव सिनाखि जादों सोर इउटुबारखौ बुंनो हायो नों भाइरेल भिडिअ होआखै होननानै गासैबो इउटुबारफोराबो भाइरेल भिडिअ होजोबो मिथिबायना इनिखायनो आं नोंखौ बुंदों नेक्स्ट टाइमाव आंनि भिडिअ लाबोनाङा नोंबो नोंनि चेनेलखौ ग्र' खालामनो थाखाय नोंबो भाइरेल भिडिअ होयो मिथिबाय इ बाथ्राखौ नोङो नै बे माथायाव सोना लाखा आरो जुदि आंखौ बारे बारे जुदि नोङो इदि टर्चार खालामबाय थायो ससियेल मिडियायाव आंखौ लासिं सिं खालामबाय थायोबा नोङो जेराव दङ ना नोंखौबो फैनांगौ खालामगोन दै आं खिन्थु बुंखाबाय आङो होजोंनिफ्राय फैनांगोन नोङो मिथिबायना आङो बेनो आंनि लास्ट वार्निं जाबाय आरोना जायखिजाया हामा बेखौ नोङो हामा दा सानसै मिथिबायना आं नोंखौ मोजां गोसोजोंसो बुंदों आं बारा गोलाव खालामबाय थाला जायखिजाया आंनि लास्ट बेनो पबेनालिनिसिम किन्तु नेक्स्ट टाइमाव जुदि आं खोनाबावोबा बा आंनि फट' थाम्बनेलखौ जुदि बेलेग मानसिनि भिडिअ होयोबाथाय जाल्ला दं किन्तु स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबांनो फोजोबनोसै आङो बारा गोलाव खालामबाय थाला आंहा अनेक न'खराव प्रब्लेम जाबाय दंमोन बिनिखायनो आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन किन्तु आंखौ बे पबेनालिया तारमाने स्ट्राइक नांदों मादों होननानै आंखौ बुंबाय नालाय बिनिखायनोसो आं लाबोनो गोनां जाबाय माने सब समावनो भिडिअ लाबोबाय थानांगौ बेथ' नङाना मानसि जानानै अनेक प्रब्लेम फैयो आरोना लोगोफोर अनेक प्रब्लेम फैयो आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरोना लोगोफोर दा आंना प्रब्लेमा एसे सल्भ जाबाय बिनिखायनो आङो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोबाय आरो स' आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबाथाय नोंथांमोना अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै बाय बाय